खुलुमबाय बयनिसिमबो। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय गासैखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। दिनैनि भिडिअखौ ओरैनो ब्लगबो नङा, संनाय खावनाय बायदि लाबोनो नागिरदों। नायलांबाय थादो नोंथांमोना मानि सायाव जायो। थ'दो बिदिब्ला लोगोफोर, नै खोरदै ना खामब्रेंगा होनो, बेजों नाजों संनो लाबाय आं। सिगाङाव गासैखौबो रेडि खालामनानै लाग्रोजोबनानै नै दा नाखौ एवबाय। जोबनायाव खर' मोनब्रैखौ एवनानै लाबाय। बेनि उनाव थाव होसनबावनानै सामब्राम बानलुखौ होसनबाय। आं बेलासियाव गामियाव थांनो आथुरजोंनो हास्लाबनाय नङा साननानै बानलुखौ देग्लिलायनानै लायासै आं लोगोफोर, ओरैनो गोलाव गोलाव हानानैनो संबाय। ओरैनोथ' देग्लिनानै लाबा बांसिन गोसासिन जायो, बिदिबाबो जानांसिगोन आरो गोथाव जागोन बायदियानो मोनदों आङो। दा नायनोसै गोथाव जायोना जाया, दाहायसो मोनथिसिगोनथ' जाबासो। जोंहा न'आव बयबो गगा मोनसावजोबदों लोगोफोर, बेनि थाखायनो खोरदैजों नाजों जानो होननानैसो संबाय। दहायनि रेडि खालामनानै लानाय सामब्राम गुफुर, हालदै, मस्ला, संख्रि, चिल्लि पाउदार, गरम मस्ला, जिरा, धनिया पाउदार बेफोरखौ आङो थावआवनो होसननानै एसे मोजाङै एवनानै लानोसै। दा सामब्राम गुफुरखौ हरनानै एसे खामफ्रामलायनाय एवनानै लानोसै आङो। बिनि उनाव फारि फारि मस्लाफोरखौबो हरनानै एसे मोजाङै एवनानै लानोसै। मोनसे खोथा लोगोफोर, संनाय स्टाइलाथ' बयनाबो बेलेग बेलेग जायोना। आंना बे आंनि स्टाइलाव संनाय आरोना, सोरबाफोर फसायाखैबा गाज्रि मोननांला। नै आं बिदिनो खामफ्रामलायनाय एवनानै दहाय हानानै लानाय खोरदैखौ दा होसनसै। बेखौबो बे थावाव हरनाय मस्लाफोरजोंनो आराम मोजाङै एवनानै लानोसै। संख्रिखौ लोगोफोर आं दा एसेल' हरनानै लादों। दाहाय दैखौ नायनानै एसे जखाखौ मोजाङै हिसाब लानानै हरफिननोसै। जोङो मानसिफ्रा जाग्राफ्रा 6 जनसो दङ, थेवब्लाबो बेलेग ओंख्रि दंखायो। दालि जहल दङ, भाजा दङ। ओमफ्राय नैबेखौ एसे रोसि जेब जेब खालामनानै जानोसै होननानै एसे रोसि बानायनाय जागोन आरो बेखौ। आं बिदिनो बेखौबो एसे मोजाङै एवनानै दसे खोबहाबथ'नोसै। ओमफ्राय खोबहाबथ'नानै दसे उनाव दै हरनोसै। दै हरनानै मोजाङै गोदौहोनोसै। गोदौहोनायनि उनाव ना हरनोसै। नाखौ माखासे फ्राय खालामनानै दोनदों प्लेटआव। नैबे थोरसियाव थानायखिनिखौ ओंख्रियाव होसनजोबसै, मानसिफ्राबो बुरजा नालाय। लोगोफोर, गोबां जायगायाव भाषाफ्रा बेलेग बेलेग जायो। बेवहाय आङो रोसि इउस खालामदों, माने बिदैखौ रोसि होनो आरोना जोंनिखै। नोंथांमोननिखैबा मा मा होनो? बेलेग बेलेग होनो बिदिनो। जेरै खोरदैफोरखौबो बेलेग जायगायाव खामब्रेंगा होनोना, बिदिनो मैगं थाइगंफोरनि बेलायावबो गोबां जायगायाव बेलेग बेलेग होनो। नोंथांमोननि जायगाफ्रावबो मा मा होनो, अन्नानै कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय। आं दा दै हरबाय। दैखौ आं आंनि जखानि बायदिनो हरबाय। एसे खम जाद्रायगोन बायदि मोननानै आं एसे हरफिनलायबाय दैखौ। दैखौ बुरजा होनायनिबो खारन दं। बे आङो सामब्रामखौबो एसे गथा गथा हादों, बानलुआबो आंना गथायैनो थाबायना, बिनि थाखाय एसे गलिथों होननानै दैखौ एसे बुरजा होनाय जाबाय आरो आं। लोगोफोर, आंना बे भिडिअ'आव बारे बारे आखाइ नुजाबाय थादोंना। एक्सुवेलि गुबुनफोरनिया बिदि आखाइ नुजालाया। आङो माने आंना फार्स्ट टाइम ना भिडिअ'आ, माबोरै लानांगौ आं दाबो बेखौ आइडिया गैया। बेनि थाखायनो आं आंनि गासिबो भिडिअ'आवनो एसे एसे मिस्टेकआ थाखासिगोन आरो लोगोफोर। माने आं आंनि गासैबो भिडिअ'आनो फार्स्ट टाइम जागोन ना। बेनि थाखायनो नोंथांमोना अन्नानै एडजास्ट खालामनानै लानांसिगोन। आं भिडिअखौ गोलाव जागोन साननानै माखासे क्लिपफोरखौ ससे ससे दाननानै आङो नैबे मोननाय पार्टसिम फैलायलांबाय। दा बेवहाय आङो गंगार दुन्दिया होनोना बेखौ आङो जोंनाव बांद्राय गैया बेयो, बेखायनो गांब्रै गांबासोल' मोनबाय आङो, बेखौनो होबाय आङो। होनानै दसे एरनानै आङो खांनोसै। सिगाङाव आङो माने खोबलाय एरलाय खोबलाय एरलाय खालामबाय थादोंमोन। नै दा लास्टनि पार्टखौल' आङो खोन्थानाय जाबाय। बेहाय आङो संख्रिखौ साखिनानै एसे हरफिनबाय। दहाय आं एसेल' हरदोंमोन ना, दा बेखौ हरफिनबाय साखिनानै बेसेबां हरबावनांगौ बेखिनिखौ हरनानै आङो दसे ओरैनो एरनानै गोदौहोनानै बन्द' खालामसै, माने खांनोसै आरो। दा आंना बेनोसै, जानो थाखाय रेडि जाबाय। नुनायावथ' नोंथांमोना बोरै नुखो, कालारखौबो आङो भिडिअ'आव बांद्राय मोजां फैनाय बायदि नुवासै, बोरैबा खोमसि खोमसिसो नुनाय बायदि मोन्दों। जोंना बे संग्राया ओरै खना नालाय, नुनायावथ' गोथावखौनो जागोन बायदि नुबाय आं लोगोफोर। नोंथांमोनासो ओरैनो नायनानै थानाय बायदि जाबाय, मोनजानायथ' नंला। नोंथांमोना भिडिअखौ बोरै मोनखो अन्नानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरब्लानो जाबाय। आरो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। गोजोन्थों।